दजिथ'था गामिजों लोगोसे दजिथ'था गामिनि साहा ओनसोलनि जेसेबां बर' गामिफोर दङ बिथांमोना पन्सायतनिफ्राय दानख'जाबाय। गतिके दानख'जानायनि गुबै थांखियानो जादों जेरावहाय सेप्तेम्बर दाननि बिसायख'थियाव बिथांमोना इलेक्सन मोननो थांगासिनो दं, थारमाने काउन्सिलाव फुल प्रेजेन्ट जानो थांगासिनो दं। नंखायनो बिथांमोना बे मास मोनथाम मोनब्रैया निस्सय डिप्राइभ जानाय बायदि मोनखागोन। काउन्सिलनि जा सिस्टेम बे सिस्टेम बायदि बिथांमोना डेभेलपमेन्टखौ मोनगोन, एमजेनरेगानि खामानिखौ मोनगोन, बा जब कार्डनि खामानिखौ मोननायजों लोगोसे जोंनि जा PMYG खामानिखौ न'फोरखौ मोननो हागोन, बेफोरबायदिनो डेभेलपमेन्ट स्किमफोरखौ मोननो हागोन। बेखौ BTCनि थ्रुयै बिदिनो मावनाय जागोन, जायनि जाहोनाव BTCनि बेखौ हगारना होनाय जाबाय जास्ट एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेलनिल' गोनांथि दंसै। जोंनि दुलाराय आसामखौ सरजाबनानै BTC आवहाय XNDP वेलफेयार एसोसिएशन दानाय जादों आरो बेनि गुबै थांखियानो जादों जोंहा NDP हिसाबै जा खामानि मावबोबाय 33 बोसोर जोङो सोमावसारबोबाय। सोमावसारनायनि उनाव 2020 मायथाइनि 27 जानुवारि एकर्ड जाबाय। बे एकर्डनि उनावबो जोंहा माखासे खामानि मावनो गोनां दङ, जाय खामानिखौ मावनो थाखाय जोङो स्पेसियेलि एक्स ग्रेसिया केसेस उइथड्र खालामनाय, रिहेबिलिटेसन पेकेज, जेलाव थानाय जोंनि मावथि दैदेनगिरि लोगो बिथांमोननि खामानि मावनाय, बेफोर खामानिखौ जोंहा मावनो गोनां दंबावो। नंखायनो गभर्नमेन्टजों थाफानानै, जेराव जों गभर्नमेन्टआव दङ, BTR गभर्नमेन्टजों दंफायो, मानव गेदेर प्रमद बर' आरो मुस्रि मानव गेदेर जोंनि गबिन्द बसुमतारीनि दैदेननायाव जोंनि दा UPPL सरकार दादों। बेवहाय जों थाफानाय हिसाबै जोंखौ BTR सरकारा मानव गेदेर गबिन्द बसुमतारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो आंखौ सरजाबनानै मोनसे कमिटि बानायनानै जोंनि जेसेबां XNDP फोरनि खामानि मावनांगौ दङ, केस उइथड्रखौ लानानै, जोंनि जेलनिफ्राय बख'नांगौ जोंनि बिदा फंबायफोरखौ लानानै, एक्स ग्रेसियाखौ लानानै, रिहेबिलिटेसनखौ लानानै, बेफोरखौ मावनो दायित्व होनाय लेखा जोङो गभर्नमेन्ट गुदियाव थानानै थोंजोङै जोङो प्रेक्टिकेलि मावनायाव माखासे फिल्ड सार्भे खालामनायाव उसुबिदा जानायखाय जोङो XNDP वेलफेयार एसोसिएशन दानायनि गेजेरजों बे खामानिखौ मावफुंनाय जादों। आरो दिनै जोंनि सनितपुर जिल्लायावबो XNDP वेलफेयार एसोसिएशननि जोंनि जिल्ला पर्यायनि मोनसे आफादखौ जों दानानै दिनै दायो जोङो मिथिनो मोनदों एबा खोनानो मोनबाय जे थांनाय माखासे साननि सिगाङाव नैबे सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे गामिफोरा BTR आव सोसनजाबाय। दा गोबां मानसिफोरनि गोसोआव सोंथिया सोमजिदों जे बै सोसनजानाय गामिफोरा नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव मोनगोन ना मोना होननानै। दा बेनि सोमोन्दै ओरैनो गभर्नमेन्ट अफ आसामा 60था गामिखौ अलरेडि गनायना लाखाबाय सिमना हिसाबै, आसामनि बर्डार सिमना हिसाबै। बे 60था गामिखौ गनायनायजों लोगोसे जोंनि साहा ओनसोल जेसेबां मानि फरेस्ट एरियायावहाय वाइल्ड लाइफ सेंसुरिनि गेजेराव बा रिजार्भ फरेस्टनि गेजेराव थानाय बर' गामिफोरखौ जों दिनै सोसननो हायाखै, अब्लाबो बिथांमोनाबो BTRनि सिङावनो हाबफाबाय। थामहिनबा BTRआ गहपुरसिम एक्सटेनसन जासे जानानै लखिमपुर जिल्लानि मोननै गामिखौ जेराव सरजाबफाबाय। दा बे गासै गामिफोरखौ लाफानानै जोंनि BTRआ मोनसे आबुं महर मोननो थांबाय। बेनिनो एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेलखौ बावैसोनो आसाम गभर्नमेन्टआ जोंनो होसिगोन आरो जोंहा फोथायनाय दङ, जुदि अबंलावरिया जोंखौ बर' हारिखौ मोजाङै मोजां आशीर्बाद होनानै दैदेनलाङोब्ला सेप्तेम्बर दाननि जोंनि जा बिसायख'थि जागोन, बे बिसायख'थियाव सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लायाबो भट होफानो थाखाय मोननो हागौ। गासै 64था जोंनिया जेलाव दङ। बे 64निनो माखासेया जोंना सुप्रिम कर्टआव खारगासिनो दं, माखासेखौ जोङो हाइकर्टआव खारगासिनो दङ। सुप्रिम कर्ट, हाइकर्टनि मोनफ्रोमबो खामानिनि लजिस्टिक सापर्टखौ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL सरकारा होगासिनो दङ बा लजिस्टिक सापर्टखौ खालामगासिनो दङ। आरो जोंनि जा मावनाय गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों रायलायनाय, गभर्नमेन्ट अफ आसामजों रायलायनाय आरो जोंनि एडभकेटफोरजों रायलायनाय, एडभकेट जेनेरेलनि साजेसन लानायनि गेजेरजों जोङो बावैसोनो जाय NIA फोर केस थानायफोर बेखौ जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय स्टेटआवहाय डाइरेक्ट ट्रेन्सफार खालामनानै लाबोनो हाबाय। आरो
बे मोननायनि सुबिदाजोंनो बेनि सायाव सोनारनानैनो दिनै आसाम गभर्नमेन्टनि नाजानायाव बा हेफाजाबाव जोङो 3 मानसिखौ बेल मोननो हादों। 2आ गग्रोबाय, 2आ गथ'वाखै। सासे 2नि बाथ्रा नङा, साफ्रोमबो NIA केस जानाय जोंनि जेल जानाय मावथि लोगो बिथांमोनानो बावैसोनो गनो थांगासिनो दङ। सुप्रिम कर्टनिखौबो जोङो खामानिखौ मावगासिनो दङ। जुदि अबंलावरिया जोंखौ हेफाजाब खालामोब्ला आंहा फोथायनाय दं बा जोंनि सरकारा फोथायनाय दं सुप्रिम कर्टनि केसखौबो जोङो देरहानानै बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो हागोन। गासै जोंनियावहाय एक्स NDB मार्टियार्स हिसाबै 3111 सा दङ। बिनिनो 832 सा मानसिनो जोङो मार्टियार्स एक्स ग्रेसियाखौ होनो हाबाय। बाखि दंबावो, बेखौ ग्रेजुवेलि जों मोनलांबाय थागोन। वाइल्ड लाइफ सेंचुरियाव सरासनस्रायै ओरैनो हाखौ गभर्नमेन्टआ एलटमेन्ट होआबा टाइटेल सार्टिफिकेटखौ होआ। किन्तु जोंहा सुप्रिम कर्टनि मोनसे अर्डार दङ, आइदार बियो वाइल्ड लाइफ सेंचुरियावनो था बा रिजार्भ फरेस्टआवनो था, 2006 मायथाइनि जोंनि फरेस्ट डुवेलार एक्टनि बायदियै बिथांमोननो ट्राइबेलफोरनो, स्पेसियेलि ट्राइबेलफोरनो हाम होनो हानायनि मोन्थाय दङ। गतिके जोंनि नैबे सनाय रुपाय वाइल्ड लाइफ सेंचुरिनि सिङाव जाय जोंनि बर' गामिफ्रा हाबनानै दङ, बे बर' गामियारिफोरनो हानि फोरमान बिलाइखौ होनो थाखाय गभर्नमेन्ट अफ आसामा बावैसोनो DOFनिसिम मोनसे अर्डार हरबाय जे बेखौ गोख्रैनो सार्भे खालामनांगौ आरो सार्भे खालामनानै जैखिनि पार्टआ इनक्रस जाबाय बे इनक्रस जानाय हाखौ इनक्रस खालामग्रा सुबुंफोरनो होनाय जाथोंसै, जुदि बियो 2006 मायथाइनि फरेस्ट डुवेलार एक्ट बायदि गोग्लैयो। आरो जायफ्रा इनक्रस जायाखै बेखौ सेफ खालामनानै सेफ जन हिसाबै रिजार्भ फरेस्ट आरो वाइल्ड लाइफ सेंचुरिनि लाखिनो हानाय जाथों होननानै दाखालिसो मोनसे डिसिसन लानाय जादों केबिनेटआवहाय। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUGनि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। आरो बिकमनि थाखाय फाइनान्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन, कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियेल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं, नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।